जाबाय लोगोफोर एकदम जेरेटेन ताना माना अखा सिया सिया बानायबाय आरोना लोगोफोर उपाय गैया दा माने जोङो अट'मेटिक टिलपारनि बानायनाय जाबाय नोंथांमोना नायलांबानो जाबाय मा बानायनो नागिरदों नोंथांमोना मिथिखायो जानांगौ माजोन मा खालामनो नागिरदों मा खालामनो ना फिसा लाबोनायदो ना फिसा मा ना मोनगोन मा ना मोनगोन मिरगा कुरि बाहु गल्डेन कमल बाहन सब मोनजोबगोन थाइलेण्ड सब मोनजोबगोन स्टप बानायगोन आरोना स्टप बानायगोन माने जायनो नांगौ लांफैनो हागोन आरो लकेसनखौ एसे देखायनांगोन नायबानो जाबाय नै एरिया जोंनि माने दै एकदम बोसोरफ्रोमबो ना फिसा फानबाय थाखायो आरो सोरबा सिनायखायो जानांगौ माने एकदम बेहा मोला लाखा दै माने नोंथांमोना माने माबायदि ना नांगौ नाखौ मोनखागोन आरो गल्डेन मोनगोन कमल मोनगोन भांगन मोनगोन कुरि मोनगोन बिबियन आरो लोगोसे चाइना पुथि मोनगोन दै ओमफ्राय थाइलेण्ड नांगौबा थाइलेण्डबो मोनगोन माने बै हेलिकप्टारजों लाबोनायफोरखौबो नांगौ माने अर्डार खालामबानो मोनगोन आरो आं माने एसे माने फिसारखौ देखायना होनोसै नोंथांमोना फिसारखौ नायबानो जाबाय आरो लामाखौबो देखायनांगोन दै बोरै गुमै मोजां बिया मेंबायना बे मुरा हास'जोब्बाय दा आं फिसारखौ एसे खोथानानै र' माने एकदम बैसागोनि माने एकदम माने मावा सानदोंमोन देग्लायबो माने इमारजेन्सि माने मावनाय जाबाय नै एकदम माने बे फिसारखौ माने मैया सनबाय सानसे सननानै लोगोसे माने दा केम्पबो बानायबाय इयावनो माने हर थानाय जागोन आरो दा मोनाव दै सोसिगोन दै सोनायखौ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय एकदम माने बेस्ट फ्रेन्ड आंनि दैयो नोंथांमोना सिनायखायो जानांगौ आरो ना माने मानसिया बिराद मिथिजोबखायो आरो माने गोसोआव साननायखौ माने खोथाजोबनोबो हायो इयो दै दा माबाखौ मटरखौ फिटिं खालामनायखौ एसे खोन्थानांगोन लोगोफोर आरो दा नोंसोरो नाखौ नांगौब्ला बहाय फैना लांफैनांगोन आरो लकेसनखौ बोरै मिथिनांगोन माने बेखौबो खोन्थागोन आरो ना जोंना जाबाय माने 1 नम्बर बुरा भकतनि जों माने बोसोरथाम बोसोरब्रैसो जाबाय माने बिदि स्टक खालामना खालामबाय थानाया लामाखौ बै जा मा आमाय बिजयनि जेजेमनि ओरै बारैखै दं आरो सानजाखै फैबानो जाबाय नोंथांमोना नुगोन आरो मिथिखायो खोमा बांसिनानो नायलांबानो जाबाय नै होनोसै एबार लोगोफोर होबाय एबार जोंना माबाया फैबायना हेटआ ओंखायनो माने दा नैखौसो नेबाय दंमोन आरो ना जासिगोनानो माबोरै खालामबाय थाखोब्रा बोरै बोखानांगोन सादो लांदो फुरफोरबो लां औवा थाखै लोगोफोर औवा दानलायनोसै एकदम बाराय गिदिराव फैलायबाय आरो दै सेखा लाजोबदो नै एकदमबारे लवार गोजाबो माने औवाया एसे थोलियासै माने सां बानायनो माने मोनथामसो गोरनांगौ बेखौ माने जों दानना लांसै आरो ना एसे औवा सिदा सिदा नै थांगासिनो दं उफाय गैया लोगोफोर मावना जायाबा मोनजाया फै माजोन माबादोलै औवा दाननो नागिरदोंमोन ना औवा मेवाइबो मोनदों खोमा नायनो र' हाबलांजोब्बाय महा गिदिर बारि बबेखौ बोरमा खासि गोजा इयो नांगौ मोनगोन आरो दिनै नोंसानि नामा बोरमा खासिया नोंसानि गैया दंबा लानो हागौमोन ना फै जोंना 30% मान जासिगोन बारो गंथामसो लांबावनोसै नायामानो लोगोफोर ओरैबायदि मोदायफोरसो दं नामाब्रा बारियावलाय एकदम औवा मेवाइ ओंखाराखै ना ओंखारबायब्रा ओइलायब्रा नै ओइ है सेवनायसो इन्दि बिलाइ खार' खान्दाय एम्फौ फिसिनाय एकदम भुट फिल्म बानामदों ना औवाफोराथ' फानगोन नों खोमालै ना बायबा तेनासनि औवाया ना एकदम मोनसे ब्रै जिग्गिया बाला अखाया फैलै औवा माखासे नांगोन ना
Botol susu lalu kan hiji badi luar kita bala. Luar pun dong supaya dimana. Bodan lah sih. Musyukoro. Kau botol susu nama? Hah? Baik masih angin sih. Hah? Ini kan sudah masih. Hei, mana digina? Bawa makanan. Baik, siapa nu akai? Siapa cerita nak nu akai timnya? Kau tahu tak? Ini masih kena sini. Di bilai taruh kandai empuk sinai. Oh iya namun ini apa nih? Ang pun kakak ayo. Hoi, apa ke ponco? Ija kali no. Sian tip cap kanu. Man gidir kele man no. Igri khabe ba. Sana ni wen sana. Rai dah leg putih. Tanah aja sih na. Nengkang ai cap ke tanah dia mau gidik stand ini. Kau beku. Ai cap kau ni tanah. Lama ni. Ya, jawab. Buzi bade.